खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 28 नभेम्बर 2020 सनिबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिनो लादों मेष राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। देहाया मोजां थानाय नङा। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजांद्राय नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजांद्राय नङा। अदेबानि समाजाव मान मोनगोन। सोरजोंबा एना एनि जानोबो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। न'खराव अनलायनाय फैगोन। फिसाज्ला एबा फिसाजोनि थाखाय गोसोनि जिंगाया बांगोन। गोजोननि आंखाल जागोन। जायखि खामानि मावा मानो खामानियाव हेंथा नुजाथिगोन। वृष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गुबुननि हेफाजाब मोननानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरबा लोगोआ हेफाजाब होगोन। गोसोआव बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां। बहाबा दावबायहैब्ला मोजाङैनो जाफुंगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। बिमा बिफानि बोर मोनगोन। मिथुन राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजांद्राय नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव खहा जानांनो हागौ। जेबो रिस्क लायिआनो गाहाम। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। गुबुननि हेफाजाब लानांगोन। गुबुननो जेबो रादाय होथ'यैआनो गाहाम। कर्कट राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोननो हागोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। सिंह राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। रांखावरियाव मोजांद्राय नङा। बेफार फालांगियावबो मोजांद्राय नङा। न'खराव गोजोननि आंखाल जागोन। गावजों गाव एना एनि जानो हागौ। अब्लाबो गोसोनि बोलोआ बांगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हानाय नङा। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। कन्या राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआव बेले बेजे साननाय फैगोन। रांखावरियाव मोजांद्राय नङा। बेफार फालांगियावबो खहा जानांनो हागौ। सोरबा गोदान सुबुंजों लोगो मोनलायगोन। गोसोआ जोबोर अहंकार जागोन आरो गावनिखौल' सानगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन। समाजाव मान मोननो हागोन। तुला राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। गोसोनि साननायफोरा देबार नांगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननाय नङाबो जानो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैगोन। समाजाव मान मोनगोन। बेफार फालांगियाव मोजांद्राय नङा। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर उसुखुथु जागोन।
वृश्चिक राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोनि साननायफोरा देबारनांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव मान सन्मान मोनगोन। न'खराव अननानै फैगोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। सोरजोंबा बाख्नाय जागोन। धनु राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव गोग्गो आरो मोजां साननाय फैगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गोसोआव बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। बिमा बिफानि अननाय मोनगोन। गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनो हागोन। लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन। मकर राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गगा बायदिसिनाजों खस्थ' मोनगोन। गोसोनि साननाया देबारनांगोन। रांखावरियाव मोजांद्राय नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियावबो खहा जानो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। सोरजोंबा रायखोमा जागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। कुम्भ राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हायैनि गोसोआ जोबोद उसुखुथु मोनगोन। बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरांबो फैनो हागौ। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बहानिफ्रायबा गोबां धोन मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। सोरबा लोगोआ रायखुमानो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। अब्लाबो खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव अननानै फैगोन। गुबुननि थाखाय जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्राबो फरायनायाव गोसो दुंखांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोनहा सानफ्रोमबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै। गोजोन्थों।